तो हेलो गाइस नोंथां गानि बे बिबि ब्लग बायदिसिना बयखौबो थाबाय आरोना गाइस तो गोबावनि उनाव भिडिअ माने ब्लग लाबोदों आरोना तो गाइस दायो जोङो बालाजियाव थांनो नागिरदों तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबाथाय साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरोना तो बहुत सापर्ट खालामदो बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय तो दायो थांसै जों बालाजियाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस तो थोदो बिदिब्ला लोगोफोर नाय एकदम गाहाय उपराव फैबाय आरोना बिथिं गाहाय नै बायथिं लोगोफोरा बेरायनांगासिनो दं हाजो उथिगासिनो दं गाइस जों दायो गोजौबाय टप माने इथिं दंहैयो आरो ओहो एसे मोजां ब्लग खालामनो मोनदों नै बिश्वकर्मा फुजा बावनानै फैखांबाय आरोना कम्पानियाव ओमफ्राय दा बिदि फैदो बेरायनो हाजो ओमफ्राय बेनिफ्राय दा थांगोन बालाजि थांनाय जाहैनो जानायसै तो दायो हाजोआव गाखोग्रोना लादो नारख्लायनि रलै नारख्लायना ओइ गाहायाव गोलैबो थांखाबाय बेक साइडआव नायगा So nih guys, tinggal dak le video बनायनाया ओमफ्राय दा गायरा नोंसोरना इथिंलाय टपि थबाय बिदिनो गाइस प्लान बायदि गाहायाव ओमफ्राय दा इथिं थांनानै जोङो बालाजियाव थांगोन आरोना तो इथिं थांना लागोनसै एसे पूरा मास टोपी सेफ्टी यो तो गाइस दायो गरसेयाव मोनदों आरोना तो सिदा थांगासिनो दं जोङो थाबायनो थांबाय थादों आरोना फैसा गैया बिनि थाखाय दरमा मोनाखै तो थाबायनो थांगासिनो दं बिदिनो लोगोफ्रा थांगासिनो दं तो गाइस मोनाजोब्बाय आरोना एसे खोमसि जाबायनो तो नायनो हागोन एसे खोमसि तो 4:05 जासिगोन आरोना गाइस तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना तो एसे मोनानोबो हागौ माथे तो बिथिं डिजे दामदो बिदिनो थाबाय दिनै थाबायना तो गाइस दायो जोङो बास स्टेसन फैबाय आरोना गाइस मोनबाय जोङो बेला बिदिनो बास स्टेसन बिथिंलाय ओमफ्राय दायो थांबाय दा जोङो कुसकारि yes bro थाबाय नागासिनो दं जाहाथे रायज्लायजोब्बाय बिदिनो दलं गिदिर बिदिनो पारि पापा की पारी नुदोंलै पहुंच गया रे इतना नाम जाने अभी हम दोनों क्या करेंगे बहुत सारा माएगा ठीक है पूरी महिला इधर आ गया है तो गाइस अभी बालाजी टेम्पल तो अभी हम लोग स्टोरी देखेंगे लड़की देखने आया है बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा नहीं लड़की नहीं देखने आया ठीक है तो बहुत मन था ये बालाजी मंदिर को देखने के लिए इसलिए आया है बार बुलाने के बाद इधर आया है हम लोग ठीक है बुलाने नहीं कहने पे आया है अभी इधर हम लोग जाएंगे वहाँ पर बालाजी टेम्पल तो हम लोग वीडियो को एंजॉय करते रहना ठीक है इधर आके तो थक होने लग रहे यल्ला
एसे खोमसिसिन बारना ini बालाजी मन्दिरनि गेट इति बेरायनोसै मजा है ना ini मजा आया है बहुत मजा है यार अभी छोकरी को देखने को मिल रहा है छोकरी वगैरह तो इधर घूमेंगे हम लोग तो इधर देखो छोकरी देखने को मिल रहा है हाँ हाँ अच्छा लग रहा है मिक्स है ना आइए तो आप लोग इंजॉय करते रहना ठीक है तो अभी थोड़ा सा घूमेंगे क्या बरं दे नाइटनि व्यू ओरैबायदि मजा नांदों देखो भाई लोग इतना अच्छा है तो अभी माने दायो भितराव थांगोन आरोना गाइस दायो दसे फटो लादो आरोना तो इदिनो मजा नांदों तो गाइस नैबे गेटआ तो गाइस गंनैसो फट'शुट खालामबाय ओमफ्राय दायो ज' बेरायहैगोन आरोना बेलाय नानो इयो गिदिंसै मजा मोनो थांनाय भितराव हाबाखै आरोना जोङो दै दुगैयाखैनो खिनानै बेनो मन्दिराव फैदो बेरायनोसै जों क्या बोल रहे बिसोर गैयामोन मजा नांदों लाइट होनायखाय इजोफोर माने नुदो हा ओइ भाइ गगा मोननानैबो जायाखै आरोना थ' दायो फट' शुट खालामनो बेयाव फैनोसै हाबाव बेयाव शुट खालामनो पुरा लाइट दंजोबहाय इथिंलाय जिरायना थांनो इदिनो मजा लाइट गोजाना सुन्दर साइकेल मा दंखायोलै सिटुनाव डाबलिं दंखाजोबखायो आइयाव थांना मुरु इन्दु तो गाइस बेरायना मोजां नांबाय आरोना बेयाव पुरा बिदिनो नै बायथिं मन्दिर दङ मन्दिराव हाबासै आरोना जोङो बिदिनो बेयाव फुजा होबावदों दिनै बिश्वकर्मा फुजाना पुरा मानसि जादों बायदि जों बेरायगासिनो दं सानैजों सानै लोगोआ थांबाय आरोना थ' दायो जों सानै दङ वा जरा फकास तो दिनै एसे इभिनिंनि बेरायबाय दिमादि मजा जोबनोखै हा मासो वा मालायबा ग्रेब गानदोलै दाउथु जराया तो गाइस तो जोङो दा एसे बेरायनो फैबाय आरोना तो नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना तो अच्छा लगा है अभी आके इधर बहुत सारा छोकरी देख रहे हैं बहुत सारा छोकरी देख रहे हैं तो छोकरी लोग अपन को देखता ही नहीं गजब बेइज्जती है देखता ही नहीं अपन लोग का क्या शक्ल अच्छा नहीं ना इसलिए हम तो बहुत ज्यादा दुखी हम लोग गरीब है ना इसलिए ये देखो क्या पहन रहे चप्पल चप्पल अभी क्या करे हम लोग गरीबी में पैदा हुआ ना हाँ गरीबी में पैदा हुआ इसलिए हमको देखता नहीं तो क्या अंदर में जाएगा घुसेगा नहीं घुसेगा अभी देखो अंदर में ऐसा नज़ारा है वो अपन लोग अंदर नहीं जाएगा ठीक है तो एक दिन आएगा नहा के बहा के कुछ सामान वगैरह लेके तो अभी घर में जाके रूम में थोड़ा सा नाश्ता वास्ता करके सो जाऊंगा और कल ड्यूटी में जाऊंगा कि नहीं हमारा ज़िंदगी ऐसा है हमारा ज़िंदगी ऐसा ही है तो क्या बाय बाय आप लोग वीडियो को अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करना और चैनल में नया तो चैनल को सब्सक्राइब कर देना ठीक है तो और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना क्योंकि 2K होने वाला है ठीक है और ज़्यादा नहीं चाहिए
जल्दी जल्दी से थोड़ा सा हाँ जल्दी जल्दी सपोर्ट कर दो यार जल्दी जल्दी से शेयर करके तू क्या कर दो कंप्लीट तो अपन को तो मालूम है ना हम क्या है थोड़ा सा सपोर्ट कर दो यार तो घर में जाएंगे ना तो तभी धमाका धमाका वीडियो लेके आएंगे यहाँ पर एंड करते हैं बाय बाय